गुवारै फोरमायनो हागोन ना? बे आमोल दिमोल गेलेनाया जोंनि बर'नि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे दैनि गेलेनाय। गोदो गोदायनिफ्रायनो जोङो बे जाम्फै दबाफ्राव, फुख्रि दबाफ्राव आरो बे मा होनो जोंनि दैमा दैसा रुगुं रुगुङाव जोङो गोदोनिफ्रायनो बर'फ्रा गेलेबोदों आमोल दिमोल होननानै। दा बेवहाय जोङो बे आमोल दिमोलखौ जोंनि बिगा जायखौ जोङो बड'लेण्ड इन्डिजिनास गेम्स एस'सियेसन होनो, बियो बे एस'सियेसना बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय जों बेखौ गुवारै फोसावनो थाखाय जों नाजाबोबाय थादों। नाजाबोनाय बायदियै जोङो बेखौ दस्रायाव मोजां रोखोम खुंनो हायाखैबाबो नै देग्लाय जोङो बे लङा इरिगेसनाव बे लङा इरिगेसननि जायनाखि बिसोरखौ दैदेनग्रा, बेखौ दैदेनग्रा सैनारि लङा इरिगेसन ससाइटि दङ। बेजों लोगो नांनानै जों बिगाया बड'लेण्ड इन्डिजिनास गेम्स एस'सियेसना नै देग्लाय आयुं सानेकब ब्रह्म, जाय सानेकब ब्रह्मआ बे इन्डिजिनियास गेम्स जोंनि थावनियारि गेलेमु बेखौ फोथांबोदोंमोन। बे बिथांनि 9थि थैनाय सानजों लोब्बा लानानै जोङो दिनै बे लङा इरिगेसनाव बे आमोल दिमोल गेलेनायखौ जों खुंदों। जोङो गोदोनिफ्राय गेलेदोंमोनब्लाबो बेबादिनो गुवार मोनसे माबा लानानै जोङो गुवारै बेबादि मोनसे जोङो हाबाफारि लानानै खुंफेरनो जों सम मोनबोआखैमोन आरो जायगाखौबो मोनफैयाखैमोन। आमोल दिमोल गेलेनायनि जेसेबां सुबिदा दङ नैबे लङा इरिगेसनाव जों मोनदों। बे हिसाबै जोङो दा देग्लाय बेवहाय गिबि खेब जोङो फोरमान नायनाय बादि गेलेनानै जों आन्दाज मोनदों जे बेवहाय गेलेनायखौ जों होबाय थायोबा मोजां जागोन। बिनिखायनो जों सानबाय मा बोसोरफ्रामबो आयुं सानेकब ब्रह्म सारनि जेनाखि थैनाय सान, बे थैनाय सानजों लोब्बा लानानै जोङो बोसोरफ्रामबो बेखौ खुंलांनो नाजाबाय आरो नाजालांबाय थागोन। सार, बबे समनिफ्राय बे गेलेनायखौ जागायजेनामोन? जोङो बिगा माने बड'लेण्ड इन्डिजिनास गेम्स एस'सियेसना जेब्लानाखि जोनोम जादोंमोन, बिनि मुं मोननाया जोङो 2007 मायथाइयावसो जोङो बेखौ मुङाव लाबोदों। नाथाय बिनि आवगायनो बेसेबांबा गोबाव आवगायनिफ्रायनो जों बे खेलाखौ गामि द' थांनानै जों गेलेदोंमोन। बेखौबो दैदेनदोंमोन जोंहा आयं सानेकब ब्रह्म सारानो दैदेनदोंमोन। बे हिसाबै जोङो एखेबारे आवगायनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला मा होनो बेखौ 1980 मायथाइनिफ्रायनो जों माखासे जेसेबांनाखि गेलेनाय दङ, बेसेबांनाखि जोंनि बर' हारिनि थावनियारि गेलेमु दङ, बे थावनियारि गेलेमुखौ जों गेलेबोदों। गेले फैनानै जों खालि गावजों गाव गेलेलायबा जाया साननानै जोङो 2007 मायथाइयाव बे बिगा आफादखौ जोङो दानानै लादों। बिगा आफाद दाखांनायनि उनाव जोङो खौसेयै माखासे खेलाफोरखौ दा जोङो जायगा लायै गेलेदों। बिगायाव जोङो गासै दा 52था थावनियारि गेलेमुखौ जों नागिरना मोनबाय आरो बेखौ जोङो बोसोरफ्रामबो जोङो मोनसे फेस्टिभेल खुंनानै हानायमानि जेसेबां खेला दङ जों बेखौ डेमनस्ट्रेट खालामो। माखासेखौ जोङो प्राइज माबा होनानै प्राइज होनानै जोङो खेलाखौ खुङो। देग्लायबो जोङो बे बिगाया नैबे फैगौ नभेम्बरावनो भेरगावनि बबेबा दाबसे जायगायाव जोङो बे फेस्टिभेलखौ जों खुंगोन। बे हिसाबैनो जोङो दा फोजाखांनाय, फोजौखांनाय, फेहेरनाय जों बेखौ लागासिनो दं, नागिरगासिनो दं, मोनगासिनोबो दं। दा दिनैनि बे आमोल दिमोल गेलेनायखौ नायनो गोबां रायजो राजाफोरखौ लैहोर फैनाय नुदों। दा बिनि सायाव रायजो राजानिसिम मा फोरमायगोन? जोङो रायजो राजाफोरनि बेवहाय लैहोर हेफाजाब होनायखौ नुनानै जोंबो बिगानि जानानै खोब गावखौनो गाव देरगाखांनाय मोन्दों, जौगाखांनाय बादि मोन्दों। जोङो अथ'स' जोङो एखेबारे गुवारै जों प्रसार खालामनो हायाखै। अब्लाबो दि बे ओनसोलनि खाथि खाला रायजोफ्रा दि लैहोर फैनानै बेवहाय फैनानै जोंनि बे आमोल दिमोल गेलेनायखौ नायफैदों,
बिनि थाखाय जोङो खर' गेटगाखाङो। सार दा दिनैनि बे आमोल दिमोल गेलेनायाव बान्था हिसाबै मा मा होनाय जादों? जोंनि बे आमोल दिमोल गेलेनाया दिनैनि समाव जोङो सेथि बान्था हिसाबै मोनसे ट्रफि थागोन आरो लोगोसे 20,000 रां केस थाखा जों होनाय जागोन। नैथि बान्थायाव थागोन ट्रफिजों लोगोसे 15,000 केस फैसा थागोन आरो थामथिथ' नंला बियो जोङो मा होनो बेखौ कनसलेसन प्राइज हिसाबै जोङो 5,000 केस फैसा होगोन आरो।